खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। गसाइगावनि टिलिपारा टोल गेटआव थगायनाय आरो रां जाख्ल'नायनि अजद। दावहा दोनथ'नायनि उनावनो गाजायाव इजराइलआ गाग्लोबनायाव सा 97 सुबुंनि जिउ खहा। सिलचराव सासे नकल डक्टर हमदों। आसामनि रायजो बेंगिरि आरो गिबि मन्थ्रिया कालि फुजा आरो दिवालीनि हामलायथि हरदों। जुबिन गार्गनि जिउ गोमानाय जाथायखौ नायबिजिरनो एसटिआइआ सिंगापुराव रावना होदों। NACNK जों लांखारजानाय सानै लेबारखौ तिरापआव रैखा खालामदों। बिजेपिनि मन्थ्रि एमएलएफोरनि थाखाय SOP। दानिया फैदो आबुं रादाबाव। गसाइगावनि टिलिपारा टोल गेटआव मावख'गिरिफोरनि सायाव गोख्रों अजद होदों, जेराव जाख्ल'नाय, इनाय खालामनाय आरो आयेन बेरेखायै रां बुथुमनाय जाथायफोरा जादों होननानै खौरां मोन्नाय जादों। बे जेंनाया ओनसोलनि थागिरि आरो हान्थामेला हान्जाफोरनि गेजेराव रागा जोंखांहोदों। गोबाङानो थाबैनो सोरखारखौ बेनि सायाव गोख्रों राहा लानो दाबि खालामदों। खौरां मोन्नाय बायदिब्ला गुबुन हादोरसाफोरनि गोबां ट्राक सालायगिरिफोरा बिथांमोननि स्राव टिलिपारा टोल प्लाजानि मावफारियाफोरा गाग्लोबदोंमोन आरो सिगिदोंमोन होनना अजद खालामदों। खौरां मोन्नाय बायदिब्ला गुबुन हादोरसानि सासे ट्राक सालायगिरिया टोल बिबानगिरिफोरजों गाग्लोबनायाव जोखोम जादों। गारि सालायगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला टोल मावग्राफोरा दाबि खालामनाय उफ्रा आयेन बेरेखा रां होनो राजि जायाखैमोन होननानै बे गाग्लोबनाय जाथाया जादों। साखिफोर आरो ड्राइभारफोरा टिलिपारा टोल गेटनि मेनेजार मुकेश कुमारखौ गारि सालायग्राफोरनिफ्राय रां लुथिनो थाखाय जेंना सोमजिहोग्राफोरनि मोनसे हानजाखौ दैदेननायनि अजद होदों। ट्राक ड्राइभारफोर आरो जायगानि थागिरिफोरा दाबि खालामदों दि कुमारनि नायदिंनायाव टोल मेनेजमेन्ट खान्थि बायदियै ट्रान्सपर्टफोरनिफ्राय आयेन बेरेखा रां बुथुमगासिनो दं, गुबैयै गुबुन हादोरसाफोरनिफ्राय फैनाय गारिफोरनिफ्राय। ट्राक सालायगिरिफोरा बेखौ फोरमायदों दि टोल बिबानगिरिफोरा जेबो थार जाहोन गैयाजासे 3-4 घन्टासिम माल रोगाग्रा ट्राकफोरखौ हमथानानै लाखियो। बे गोबाव जानाय समाव गोनांथि गैयै जुरिमाना लानाय जायो आरो गारि सालायगिरिफोरा गावसोरनि गारिफोरखौ उदां खालामनो थाखाय उफ्रा रां होनो गोनां जायो। बेफोर नेमखान्थिफोर गारि सालायगिरि आरो हान्था-मेला कम्पानिफोरनि थाखाय गोबां असुबिदा सोमजिहोदों, जायनि जाहोनाव हान्था-मेला समाजनि गेजेराव रांखान्थियारि खहा आरो गोसो बायनाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला टिलिपारा टोल प्लाजानि बिबानगिरिफोरा खम ल'ड गोनां ट्राकफोरनि थाखाय 5% टोल रेहाय होदों। बे थांखिया ड्राइभारफोर आरो इयुननि दैदेनगिरिफोरनि गेजेराव जिंगा सिखांनाय सोमजिहोदों। गोबां सुबुंफोरा फोथायो दि बे खान्थिखौ सायख'जाथाव रेहाय होनो आरो टोल गेटआव आरोबाव सोबख'नायखौ बांहोनो थाखाय बाहायनाय जानो हागौ। इजराइल हामास दावहा दोनथ'नायनि उनावनो इजराइलआ पेलेस्टाइनआव गाग्लोबदों। इजराइलनि गोदानै गाग्लोबनाय जाथायाव सा 97 सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे 230 निबो बांसिन सुबुङा जखम जायो। बे खौरांखौ हामासजों सामलायजानाय गाजा सोरखारनि मावख'आरि खौरां एजेन्सिया फोसावदों। बबेखानि इजराइलआ दासिम 80 खेबनिबो बांसिन दावहा दोनथ'नाय खान्थिखौ सिफायदों होननानैबो गाजानि खौरां बिजोङाव फोसावदों। मख'नो गोनांदि 2023 मायथाइनि 7 अक्ट'बरखालि पेलेस्टाइननि उदखारि आफाद हामासआ इजराइलआव गाग्लोबफैदोंमोन। बे गाग्लोबनायाव 1100 सानिबो बांसिन सुबुङा जिउ गोमादोंमोन आरो 250 सुबुंफोरखौ हमनानै गाजायाव लांदोंमोन होननानै इजराइलआ दाबि खालामदोंमोन। बे उदखारि गाग्लोबनाय जाथायनि उनाव बै सानखालिनो इजराइलआ गाजायाव गाग्लोबफिनदोंमोन। लान्थ्रियै 2 बोसोर सोलिनाय बे दावहायाव गाजानि 68,000निबो बांसिन सुबुंफोरा जिउ गोमादों। आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पनि गोजोननि बिथांखि बायदियै इजराइल आरो हामासआ दावहा दोनथ'नो थिरांथा जादोंमोन। बे गोजोन गोरोबथानि जुनै इजराइलआ गाजायाव मिलिटारि अपारेसनखौ फोजोबनायनि बाथ्रा। बेनि थाखाय हामासआ गाजायाव जोबजानाय गोथै आरो गोथां गासैबो इजराइलनि सुबुंफोरखौ उदां खालामनो नांगोन। नाथाय बे गोजोन गोरोबथा एबा दावहा दोनथ'नाया गिबि खोलोबआवनो जेंना नुजादों, मानोना इजराइलआ गाजायाव मिलिटारि अपारेसनखौ फोजोबाखै। नकल डाक्टरनि हेंथायै कासार पुलिसनि अपारेसनआ सोलिगासिनो दं। बे अपारेसननि गेजेरजों सिलचर पुलिसआ आरोबाव सासे नकल डक्टर हमनो हायो। रबिबारखालि सिलचर पुलिसआ सासे नकल डक्टरखौ हमनो हायो। हमजानाय नकल डक्टरखौ बिपुल चन्द्र नाथ होननानै सिनायथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला पुलिसआ सिलचरनि आम्बिकाप्टियाव थानाय हेल्थि लाइफ क्लिनिकआव सिग्रोमनानै बिपुल चन्द्र नाथ मुंनि नकल डक्टरखौ हमनाय जादों।
नकल डक्टरनि चेम्बारनिफ्राय नकल डिग्रीजों लोगोसे माखासे अजद गोनां फोरमायलाइफोर आरो सिल्प स्टाम्पखौ जब्द खालामो। गावखौनो डक्टर बिश्वनाथ होनना सिनायथि होनानै गोलाव समनिफ्रायनो गुबुन गुबुन चेम्बार आरो फार्मासिफोराव बेमारिफोरखौ नायबोगासिनो दंमोन आरो गोबांनिफ्राय रां आदाय खालामबोदोंमोन नकल डक्टरा। नाथाय माखासे सुबुंफोरनिफ्राय अजद मोननायनि उनावनो पुलिसआ सिग्रोमनानै बिपुल चन्द्र नाथ मुंनि नकल डक्टरखौ हमनाय जायो। मख'नो गोनांदि थांनाय दाननैसोनिफ्राय काछार जिल्लानिफ्राय पुलिसआ सा 13 नकल डक्टरफोरखौ हमनो हाबाय होननानै एस.पि. नमल माहान्तआ सुलुङाव फोरमायदों। कालि फुजा आरो दिवाली फालिनायाव आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मोनहा समबारखालि हादोरसानि सुबुंफोरनो दिवालीनि गोथार हामलायथि बावहरो आरो बिथांमोनहा बे फोरबोखौ आबहावानि थाखाय बिबान गोनां आरो हारियारि गोरोबलायनायजों फालिनो थाखाय थुलुंगा होयो। रायजो बेंगिरि आचार्यआ गावनि बिबुंथियाव कालि फुजानि आध्यात्मिक गोनांथिनि सायाव नोजोर होनानै बेखौ मोनसे फोरबो होननानै बुङो, जाय फोरबोआ सुबुंफोरखौ गिनाय आरो खोमसिनिफ्राय बारग'नो थाखाय गावनि सिगां गोहोखौ जाखांहोनो थुलुंगा होयो। बिथाङा बयखौबो खौसेथि, अननाय आरो जोथोन लानानै फालिनो खावलायो। दिवाली सैथो, मिजिं आरो सोरांनि देरहासारनायनि नेरसोन। बेयो जोंखौ धोरोमनि अरायथा गोहोखौ गोसोखांहोयो आरो साफ्रोमबोनि सुबुंनि गेजेराव गियाननि सोरां दं होननानै रायजो बेंगिरिया बुङो। रायजो बेंगिरि आचार्यआ आबहावा लोगोआरि फोरबोनि गोनांथिखौ नोजोर होनानै नोगोरारिफोरखौ दावराव आरो बार गुबुंले जानायखौ खम खालामनो आरो मिथिंगायारि सम्पदफोरखौ रैखाथि होनो खावलायो। थारैनो मोनसे गोजोनथाव दिवालीया ओरैबायदि जाय जोंनि नखरफोरावल' नङा नाथाय गासै बुहुमावनो सोरां गोसारहोयो। फै जों बेबायदि फालिनि जाय दोरोङारि आरो इयुन जोलैफोरनि थाखाय जोंनि मावनांगौ बिबान मोन्नैखौबो मान होयो होनना बिथाङा बुंबावो। ससियेल मिडियायाव गावनि हामलायथि बावहरनायखौ पस्ट खालामनानै रायजो बेंगिरिया लिरदों दि कालि फुजा गोथार समाव मा कालिनि गोहोगोरा गोहोआ गासिबो गाज्रिफोरखौ फोजोबो आरो इसोरनि गोहोजों बयनिबो लामाखौ दिन्थिथों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो हामलायथि बावहरो आरो सुबुंफोरखौ गोजोननाय, खौसेथि आरो आबहावा सांग्रांथिजों फालिनो खावलायो। आसामनि हार्टथ्रब जुबिन गार्गनि जिउ गोमानाय जाथायनि नायबिजिरनायनि सायाव मोनसे गेदेर खौरां। सिंगापुराव रावना होबाय CIDनि स्पेशियेल इनभेस्टिगेशन टीमआ। मिथिनो हानाय बायदिब्ला जुबिन गार्गनि जिउ गोमानाय जाथायनि सायाव नायबिजिरनाय SITआ दिनै सिंगापुराव रावना होलांबाय। जुबिन गार्गनि जिउ गोमानायनि जाथायनि सायाव गेबेङै नायबिजिरनो थाखाय CIDनि टीमआ सिंगापुराव थांदों। सिंगापुर पुलिसजों जुथायै जुबिन गार्गनि जिउ गोमानाय जाथायनि सायाव CIDआ नायबिजिरगोन। मख'नो गोनांदि थांनाय 19 सेप्तेम्बर खालि सिंगापुराव लैथोनि दैयाव गबनानै जिउ गोमादोंमोन देंखोगिरि जुबिन गार्गआ। जुबिनआ जिउ गोमानायनि उनावनो बिथांनि जिउ गोमानाय जाथायनि सायाव नायबिजिरनायनि बिबानखौ CIDनो होदोंमोन आरो मोनसे स्पेशियेल इनभेस्टिगेशन टीम SIT दानाय जादोंमोन। बेखौबो मख'नो नांगोन दि जुबिन गार्गनि जिउ गोमानाय जाथायजों लोब्बा लानानै SITआ दासिम सा 7 सुबुंखौ हमनानै जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय। बै 7 सुबुंफोरा जादों नर्थ इस्ट इंडिया फेस्टिवलनि अर्गेनाइजार श्यामाकानु महन्त, जुबिननि मेनेजार सिद्धार्थ शर्मा, जुबिननि फंबाय DSP सन्दीप गार्ग, दामजु दामग्रा शेखर गस्वामी, देंखोगिरि अमृत प्रभा महन्त, जुबिननि PSO परेश वैष्णव आरो नन्देश्वर बरा। मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायाव 19 अक्ट'बर 2025 खालि NSCNK बिग्रायारि केडारफोरजों लांखारजानाय सानै लेबारखौ अरुणाचल प्रदेशनि तिराप जिल्लानि बेन्दोंआव थानाय दादं बेंखननि लाह गामिनिफ्राय रैखा खालामनो हायो। मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय 18 अक्ट'बर खालि लाहुनि मोनसे कनस्ट्राक्सन थिलिनिफ्राय सानै लेबारखौ लांखारदोंमोन। बे जाथायनि उनाव संगालि खौरांनि सायाव बिथा खालामना रैखाथि हान्जाया नियानु ओनसोलाव अपारेशन खालामनाय जादोंमोन, जायनि थाखाय बिग्रायारिफोरा बिसोरनि सायाव गुलि गावनायाबो जादों होनना मिथिनो मोनो। बबेखानि रैखाथि हान्जाफ्रा बिग्रायारिफोरखौ गोख्रों दबथायनायनि उनाव लांखारजानाय सानै सुबुंफोरखौ बासायनाय जायो। दासान्दि सानैबो लेबारखौ जेबो जोखोम जायाजासे रैखा खालामनो हानायनि उनाव फाहामथाय आनजाद आरो हेफाजाबनि थाखाय खानसासिम लांनाय जाबाय। BJPनि मन्त्रि MLAफोरनि थाखाय मोनसे गोदान SOP फोसावनाय जादों। BJPनि मन्त्रि MLAफोरनि गां हास'नानै होनो थियारि BJPआ 2026 मायथाइनि आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगां फोसावदों। BJPनि मन्त्रि MLAफोरनि थाखाय बे SOPखौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों। जानो गोनां बिधानसभा बिसायख'थियाव जाहाथे हेंथा दोलोनि आखायाव जेननांगौ जाया बेखौ नोजोर होनानै SOPनि फोसावनाय जादों आरो रायजोआरि BJPआ आदब खायदा थियारि खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे समाव मोन 6 हारिनि ST होनायनि सायाव जेबो रोखोमनि बानबुंथि होनायनिफ्राय गोजानाव थानो SOPनि जोहै बिथोन होनाय जादों। BJPनि मन्त्रि MLAफोरखौ
दिसपुराव जिरायनानै थानायनि सोलाय गावबागाव गावनि बियाबाव थांनानै खामानि मावनो, रायजो राजाफोरजों लोगोसे थानो आरो सोरखारि बिथांखिफोर मावफुंनायनि सायाव नोजोर होनो बिथोन होदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिजेपिनि आफादगिरि दिलीप सायकेया। बबेखानि मोनसे गोरोन्थि मावोब्लानो 2022 नि बिसायख'थियाव टिकेट मोननाय नङा बिजेपिनि मन्त्रि एमएलएफोरा। जाय खामानि मावा बिनो टिकेट मोननाय नङा। बिजेपिनि दोलोनि गासैबो मन्त्रि एमएलएफोरखौ बेबायदि गोख्रों हुमखि होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।